जै बर' हारिनि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव बरायना लाग्रोदों। एक्सुवेलि दिनै गोबां मानसिफ्रा बुंहरगासिनो दङ जे थारैनो नों मानो बुंदिया जे UPPL आ मानि थाखाय जेनदों आरो BPF आ मानि थाखाय देरहाखो आरो BPF जों मानि थाखाय रायजो राजाफ्रा थाखो आरो UPPL जों मानो थादिया। गोबां मोनसे कुइसन। आरो दिपेन बर'आ मानो जेनखो, प्रमद बर'आ मानो जेनखो, मानो नोंथाङा बाथ्रा बुंदिया, आंखौ गोबां मानसिफ्रा बुंगासिनो दं। बाथ्राया जाहैबाय बा ओरै जे आं जाहैबाय सासे भिडिअ क्रियेटर आरो बै समाव आं जे रिजाल्टखौ होबाय जे आंनि मोन्दांथिखौ आं होबाय आरोखि, नाथाय बे टटेलि माने भुवा जाजोब्बाय। आरो माखासे समस्थियाव देरहाबाय आं होननाया, खिन्थु माखासे समस्थियाव जेनेबा प्रबत जरानाबो जाबाय, कंग्रेसआ देरहाबाय, ओमफ्राय माखासेयाव जेरै BPF खौ देरहागोन होनना बुंदों, BJP खौ देरहागोन होनना बुंदों, देरहाबाय। अनलि माया जायाखै, मा UPPL खौ जे देरहानाय जे लादोंमोन बेल' देरहायाखिसै। माने बाथ्राया ओरैबायदि जानो हागौ, आं नोंथांमोननो बेखौ बुंनोसै जे UPPL आ मानि थाखाय जेनदों। आं दिनै थाल्ला थुल्ला आं दिनै बुंनो नागिरदों आरोखि ना, आंनि मोन्दांथिबो बेबो आंनि मोन्दांथिसो दे, खिन्थु नङाबो जानो हागौ। दे बाथ्राया जाहैबाय मा, आंनि बायदिब्ला ना, नों नायबानो जाबाय UPPL नि गासैबो फ्राय दैदेनगिरिफ्रानो 80% दैदेनगिरिफ्रा 90% दैदेनगिरिफ्रानो एबसुनिफ्राय फैनाय गोजालै, मिथिबायना। नोङो उरखाव गोरा ब्रह्म सारखौ होनबानो जाबाय, प्रमद बर' सारखौ नों होनबानो जाबाय, दिपेन बर' सारखौ नों होनबानो जाबाय, राजु कुमार नार्जारि सारखौ नों होनदो। नोङो बै समाव बे नेसनेल निउसाव थादोंब्लाबो बिथाङा फुरा एबसुजों लागाथार खामानि मावनाय। अब्ला बै गासैबो दैदेनगिरिफ्रानो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनायब्ला, माहारियारि आफादनिफ्राय फैनायब्ला, अब्ला नोंथांमोना सिन्था खालामबानो जाबाय बे ना माहारियारि आफादनिफ्राय फैनाय। आरो बाहाय गबिन्द चन्द्र बर', बे गबिन्द सारा बसुमतारि सारा बिथाङाबोथ' इन्डिपिनिफ्राय फैनाय, न' डाउट। खिन्थु जों ओरै नाहरदो BPF आव, जेब्ला जों BPF आव नाहरगोन अब्ला जों मा नुगोन? जों BPF आव नुगोन कि हाग्रामा महिलारि सार BLT निफ्राय फैनाय, BLT निफ्राय सोमावसारनानै फैनाय। बाद बाखि माखासे दैदेनगिरिखौ नों नायदो, नों गासिबो फ्राय BLT जोब। फ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांदों होनना बुंबा जों नुदों दा मेइन बिबाराव थानायाथ' बिदि गैयाना, जेनेबा दा जोंहा रबिराम सार दङ, बिस्वजित दैमारि सारमोन दङ, नङा होमबा, आरो माखासे दङ। दा थेवब्लाबो जोंना जाहैबाय मा, बिसिना जाहैबाय मा, UPPL ना जाहैबाय मा, बे एबसुआव थानानै फैनाय गोजाखाय आंनिबा माखासे गुबुन हारिनि माहारिफ्रा मोजां मोनाखै। मानो मोजां मोनाखै होनना बुङोबा, बिथांमोनखौ देरहाहोबाय थायोबा बिसोरो खालि जाथिनि सार्थआव खामानि मावगोन, बर' हारिनि थाखायल' खामानि मावगोन, बर' डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन, निस्सय बिथांमोना सानदों आरोखि। आरो जेन'बा नोंगौ प्रमद बर'आ बिराद बाथ्रा बुंदों, गोबां बुंदों, बुंनायनिफ्राय बिथांनि बुंनायनि खामानि मावनाया जायाखै होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों। आरो बिथाङा नोंगौ जेबायदि प्रमद बर' सारा जे प्लेनिं पलिसिफोर लानानै खामानि मावनो ओंखारदोंमोन, बे गासैबो पाब्लिकफोरनि थाखायनोमोन, पाब्लिकफोर रायजो राजाफोरनि थाखायनो। आरो नैबे बाथ्राखौबो जों बुजिनाया मोजां, बा UPPL आबो बुजिनायानो मोजां जे मा, गोबां मानसिफ्रा बुंदों थांनाय 5 बोसोरावहाय माने UPPL सरकार सासन खालामनाय समाव गिदिर गिदिर माखासे टाउनफोर जेरै गसाइगाव टाउन, ओरै क'क्राझार टाउन, बिदिनो चिरां, बाक्सा, ओरै उदालगुरि, जे बैफोर टाउनफोराव जाहैबाय मा, माने जायफोर बिजनेसफोरमोन, माने दखानदारफोर होग्रा, गस्ला दखानदार होग्रा, माबा दखानदारफोर होग्रा, सेलानो जायानो। अब्ला मानो जाखो होमबा UPPL सरकार थानाय समाव फैसायानो मोनाखै मानसिफ्रा, मानोना फैसा सुजुग माने फैसा खामायनायनि लामाखौ मोनाखै आरोखि। दा बेखौ मानसिफ्रा दुखु मोनबाय, बिजनेस खालामना मा जाबावनो, अब्ला बे सरकारजों फैनानै लाब गैया, दिनै होमबा जों BPF खौ लाबोफिननांगोन। बे गोबां माखासे मानसिफोरनाव सान्थि साननायफ्रा फैदों। थिग बिदिनो दिनै BPF फैनाय लोगो लोगो मा जाखो, BPF सरकाराव फैनाय लोगो लोगो दिनै जों नुदों गोबां फ्राय मेलाफ्राव, फुजा मेलाफ्राव माखासे मेला होनो हाबाय। आरो बाहाय गोबां माखासे मेला होगिरिफ्राबो माने होनो हाबाय, गेलेग्रा आरो गेलेनानै मोनग्रा गोबां माखासे मानसिफोर थाबायना, आरो बेजों एसे एनै थाखा फैसाफोर फैबाय, आरो बेफोर फैनानै प्रबल जाबाय। आरो एसे माने बांद्राय सरकाराव टाइट जुदि सरकार खुङोब्ला बेयाव रायजो राजाफ्रा मोजां मोना, एसे लुजबो जानांगौ एसे एनै, मिथिबायना। माबा मोनसे जेनेबा मा होनना बुङो बिदिखौ, एसे एनै 2 नाम्बारफोर खामानि सोलिनो हानायबो जानांगौ, नङाब्ला बिदि बांद्राय टाइटलिबा मोजां मोना। आरो बिदिबा जाय देरनाया देरख्ल'यो, जाय देरैया देरख्ल'आ। दा बाथ्राया जाहैबाय मा, दा ओरै हाग्रामा महिलारि साराथ' सिदा सिदा मानसि, जेखौ बुङो बेखौनो मावो। आरो बियो मालायफोर बायदि इसिबां गोथौयै रायलाया, थारला थुला नों आं जेरै सरासनस्रा मानसिफ्रा जेरै रायलायो, साराबो बिदि रायलायो। दा बे हिसाबै बेनि रायज्लायनायफोरखौ मानसिफ्रा मोजां मोनो। आरो जेखौ मावगोन होननानै बुङो बेखौ मावनानै दिन्थियो, जेखौ होगोन होननानै बुङो बेखौ होनानै दिन्थियो। दा जायनि कलाव बेफोर हयथ' बेफोरबायदिखाय बेखौ माखासे गुबुन जाथि जन'गस्थिफ्रा बांसिन मोजां मोनो। जेरै आं सिगाङावनो बुंदों, जाय मानसिफ्रा माइनरिटि भटखौ बोनो हागोन, गुबुन जाथि जन'गस्थिफोरनि भटखौ बांसिन बोनो हागोन, बेनो देरहागोन होननानै आं सिगाङाव बुंबाय थादों। रायजो राजा नोंथांमोना आंनि जुदि भिडिअ नायबाय थायोब्ला, आंनि जुदि नोंथांमोना फल'वार बा आंखौ फल' खालामबाय थायोबा नोंथांमोना मिथिगोन आं सिगाङाव मा बुंबाय थादों। जाय दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय, जे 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 समस्थिफोराव आदिबासिफोर दं, राजबंसिफोर दं, मुस्लिमफोर दं, बै समस्थिफ्राव नाय नोंथांमोना जे इउपिपिएला बेसेबां भट मोनदों। आरो जाय जाय नोंथांमोनाथ' दा भट जोब्बाय नालाय, मोनफ्रोमबो माबानि कनस्टिटुवेन्सिनि माबा सार ओंखारजोबखाबाय। दा बबे बबे पलिं सेन्टाराव सोर बेसेबां भट मोनदों, बे गासिबो ओंखारजोबखाबाय। दा बाहाय नायदो, नों हमना लादो, नों अबेबा अबेबा बर' जेराव मेजर बर', बावहाय जुदि नोङो हमना लादो, नोङो 550सो जुदि पल जादोंबा, बावहाय सोरबाया मोनदों बिदिनो 200था मोनबाय, सोरबाया 300था मोनबाय, बे आरो। थारमाने बिपिएफजों इउपिपिएलजों एसेल' 10था 20था माबा 50थाल' आगा फासा जालायबाय थादों भट मोननाया। खिन्थु जेब्ला जों गुबुन जाथिफोरनाव थांबाय, नोङो आदिबासिफोरनाव हाब्बाय, मुस्लिमफोरनाव हाब्बाय, राजबंसिफोरनाव हाब्बाय, नायदो भटआ माबायदि हाबदों। माबा माबा कंग्रेसआ सम मोनदों, माबा माने बिपिएफआ फुरा मोनदों। बिपिएफआ जेराव 400था मोनदों, बा इउपिपिएल 100थाल' मोनदों। सिन्था खालामदो, अब्ला बिदिजों देरहागोन नामा? अब्ला इउपिपिएला जाहैबाय मा, बिभिन्न जाति जनगस्थिफोरनि माखासे बिथांमोनखौ बोनो हानाय, बिथांमोनखौ फालिफोरखौ सरासनस्रा मानसिफोरखौ मोजां मोनहोनाय, हयथ' बेबायदि माखासे खामानिफोरखौ मावनो हायाखै खोमा बा देखायनो हायाखै, जायनि फलाव गुबुन जाथि जनगस्थिफ्रा इउपिपिएलखौहाय मोजां मोनाखै, ओंखायनो इउपिपिएलखौ देरहाहोआखै। दिनै बिपिएफखौ मोजां मोननायखाय दिनै बिपिएफनो भट होबाय आरो देरहाहोबाय। आरो इउपिपिएलना बेबो मोनसे आसा थागौमोन खोमा, जुदि कंग्रेसजों एलायन्स जानायमोनब्ला हयथ' इउपिपिएला देरहानायनि चान्सेस थागौमोन, आं बेखौ सानदों आरोखि। जोङो बहाबा बहाबा जों कनस्टिटुवेन्सियाव नायदों, कंग्रेसनि मोननाय भट आरो इउपिपिएलनि मोननाय भट मोननैखौ दाजाबोब्ला बिसोरखौ क्रस खालामो, बिपिएफखौ क्रस खालामो। दा नों बिपिएफ जाहैबायबा बिपिएफ आरो बिजेपि मोननै दंखायो। बिजेपि सापर्टारबाबो बिपिएफनो भट होबाय, बिपिएफनि सापर्टारबाबो माने बिपिएफनो भट होबाय। दा बे बुस्थुआ मोननै जाखाबाय, नों बे हायदा होखाबाय। दा नों इउपिपिएला हारसिङै, अब्ला हारसिङै माबोरै देरहागोन दे? खारन कंग्रेसआबो एक्सट्रा होबाय, सोरबा जेएमएम माने बै झारखान्ड माने मुन्दा मर्सा ना मा, बिथांमोनाबो होबाय, बिथांमोनाबो बुहुत बबे जायगायाव दावखोदों। जेरै नोङो गसाइगावआवबो बिथांमोना सेकेन्ड पजिसन थादों। दा बेफोरखौ नायोब्ला, बे बै केलकुलेसनखौ खालामोब्ला जों बुंनो हायो इउपिपिएलखौ, माने इउपिपिएला दा गोबां खामानि मावनांगोन। मानोना गावनि हारियाथ' फ्राय 50-50 दंखायो, आं सिगाङावनो होनबाय थाखादों। जुदि जोङो इउपिपिएला नेक्स्टआवबो जुदि बिथांमोना जुदि देरहाजानो लुगैयोब्ला, बै गुबुन जाथि जनगस्थिफोरनि भटखौ बोरै बोनो हागोन, गुबुन जाथि जनगस्थिफोरनि भटखौ माबोरै मोनगोन, बेनि पलिसिखौ लानानै, आयदाफोरखौ लानानै खामानि मावनांसिगोन। आरो हायोब्ला बिथांमोना फ्राय बांसिनै बिथांमोना बे गुबुन जाथि जनगस्थियाव हाबनांगोन। बिथांमोननो सेलल' दादों दानानै होदों होननानै सेलखौल' सेलनि सायावल' डिपेन्ड खालामबा जानाय नङा। जेरै आदिबासि सेलनो, मुस्लिम माइनरिटि सेलनो, राजबंसि सेलनो, नेपालि सेलनो, बेबायदि दानानै होनानै बिसोरनि सायावल' डिपेन्ड खालामबाय थाबा जानाय नङा। जे नोंथांमोनाबो हाबनांगोन आरो हाबनानै स्पटआव फिल्डआव भिजिट खालामनानै नायनांगोन बुस्थुआ बेसेबां मार। दा बेफोरखौ आङो आंनिफ्राय बुंबाय। आं बुंनाया हयथ' नंजोबाबो जानो हागौ, खिन्थु आं जेखौ मोनदांदों आं बेखौ सेयार खालामबाय। दिनै रायजो राजाफ्रा बुंनाय बायदिबा, दा बिपिएफ सरकाराव फैनाय लोगो लोगो बयनिबो आखायाव एसे एनै दा फैसा फैबाय, एसे एनै माखासे बेफार फालांगि खालामनायनि सुजुग मोनबाय। दा बैफोर सुजुग सुबिदा इउपिएल थानाय समाव सरकाराव जायाखैमोन होननानै गोबां मानसिफ्रा बुंसोदों। आरो दिनै बे आंनिल' बुंनाय बाथ्रा नङा, नोंथांमोना निसय खोनाखाबाय। ओंखायनो हाग्रामा महिलारिया थगायनो रोङा, जेखौ बुङो बेखौनो मावनानै दिन्थियो। बिथांमोना गोरिब गुन्दाखौ सिनायनो रोंगौ, गावबो जेनेबा गावनिबो थाबाय आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ नायबाय, बेबायदि बेनाव माखासे केपासिटिबो दङ, बे बाथ्राखौ होनदों। आरो गोबां मानसिफ्रा बुंबाय थादों बे बाथ्राखौ। आरो जे प्रमद बर'आ जानो बांद्राय खोथा बुङो, बिथाङा बांद्राय खोथा रायलायबाय थायो, बांद्राय खोथा बुंनायनि थाखायनो मावनाया बेना बांसिन, जेनेबा बियो नोङो 20% बुङोब्ला बियो 2% गाहामल' खामानिफोरखौ मावो, बांसिनानो बियो 18%खौनो बे मावा। बेबायदि गोबां माखासे बाथ्राफ्रा जोंनि गेजेराव समाजावहाय दिनै बयनिबो खुगा खुगा दा गोसारबाय थादों इउपिपिएला जेननाय लोगो लोगो। आरो दिनै जुदि फैबाय थानाय नैबे बिटिसि इलेक्सनावथ' जेन'बा न' डाउट 5 बोसोर थाबायथ', बावहाय एसे एनै ओरै ओरै जागोन मानसिफ्रा, खारन मोननाय मोनैखौ लानानै सोरबा स्किम मोनबायनो, सोरबा स्किम मोनाखिसैनो, स' बेखौ लानानै दावराव दावसि जानानै पार्टि सोलायलायफिननायाबो जाया नङा जागोन। दा बेथ' थाखायोखा। दा थेवब्लाबो जुदि इउपिपिएला नेक्स्टआव जुदि सरकाराव फैफिननांगौब्ला बिराद माने सानै हयै खामानि मावनांसिगोन जुदि देरहाजानो लुगैयोब्ला। मानोना दा जों इउपिपिएलनि दैदेनगिरिखौ जों हमथानो हानांगौ थानसै। दिनै बिथांमोना बिटिसि इलेक्सन खाथि खाथि गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बारजोबगोन, सोरबा सेन्ट्रेलनिनो, सोरबा जिल्लानिनो, सोरबा ब्लकनिनो, सोरबा प्राइमारिनि दैदेनगिरिफ्रा बारजोबगोन। दा अब्ला माबोरै होबथागोन? दाना बेनि पलिसिया मा दं? दा बेफोर लामाफोरखौ लानांगोन, माबोरैबा सन्थुस्थ' खालामना दोननो हायो वार्कारफोरखौ, बेखौबो नायनांगोन। दा बेयो मोनसे गेमसोथ', राजखान्थिखानथ'। दा नोङो ओरै थानोबो हायो, ओरैबो बारनो हायो, बिपिएफआव थांनो हायो, इउपिपिएलना। आरो लोगोसे बिपिएफनाबो इउपिएफआव फैनो हायो, बियो मोनसे खेला। गतिके जोंनि मानसिफ्रा बेखौ निस्सय बुजिलायखायो। ओंखायनो आं सानबाय उननि समाव जुदि इउपिपिएलआ जुदि बिटिसिखौ सरकार दानो लुगैयोब्ला माखासे बिथांमोना बुजिनांसिगोन आरो बबे ग्राउन्डआव जेनमारदों आरो माब्रै माब्रै सोर बबे जाथि जनगस्थिया बांसिन भट होमारदों होमाराखै। आरो बे ओरैबायदि मोनसे गोहोम गोग्लैनो हागौ, 5 बोसोरनि गेजेरावबो जुदि रन्जन दैमारि सारखौ बहननो हामाराब्ला, ओमफ्राय एनडिएफबिफोरनि केसखौ जुदि फोजोबनो हामाराब्ला, बेनि गेजेरावबो माखासे एनडिएफबिफोरनि गेजेरावबो गोबां गावस्रा गावस्रि जाबावगोन आरो बिथांमोना बिपिएफजों थायाब्लानो आरो फिन इउपिपिएलजों फैफिनजोबनो हागौ आरोखि। बे नोंथांमोना बेखौ नायबाय थाबानो जाबाय। स' आं बेखिनि आपडेटखौनो होनानै होबाय रायजो राजा नोंथांमोना बुजिनो सेस्था खालामबानो जाबाय। फैबाय थानाय समाव जुदि जाय पार्टिया बिपिएफआनो जा इउपिपिएलानो जा रायजोजों बांसिन खाथि सोमोन्दो लाखिनानै रायजोनि गांनाय उखैनायखौ बांसिन सुफुंनो हागोन आरो बिथांमोननि अभाब अभिजगखौ बुजिनो हागोन, स' बै पार्टिखौनो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामगोन आरोखि। आं बेखिनियावनो बुंबाय। Thank you.